खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय जाबाय आरो दा नै जों गामियाव इउथ क्लाबा माने थियाटार लाबोदों। बे थियाटारनि मुङानो जाबाय सोरां मन्जु थियाटार। दा आं बेहायनो थांगासिनो दं, दिनै लास्ट डेट नालाय नायनानै लानोसै। दे लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ। दा नै मोना थांगोन, मोनायावसो जाखायो नालाय, ओंखायनो दा आं मोना नै दा भिडिअ बानायलांबाय आरो जास्ट ओरैनो देखायनो थाखाय। दा नोंथांमोना नायलांदो आरो आंबो देखायलांनो नाजागोन एसे एनै ससेबाबो। बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय।